बे समाव बिटिआर खौरां फुंबिलि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। आसामाव मैया सानसेयावनो सा 215 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 313 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 3050 जाबाय। बेनि मादाव सा 1942 एक्टिभ केस, सा 1097 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, साबाया थैबाय आरो साथामा माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय बाक्सानाव वाइल्ड इन्डियानि थाव नालाया गब्लंनायनि जाहोनाव अर खामनानै गिख्रंथाव थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 22 अक्ट'आवनो थावनि नालाया गब्लंनायनि थाखाय ओनसोलाव अर खामनानै गिख्रंथाव थासारि सोमजिदोंमोन। आरोबाव मैयानिफ्राय हरखाबै 14 साननि उनाव थावनि नालाया अर नांनायनि जाहोनाव ओनसोल नाङैनो गिख्रंथाव महर लादों। मख'नाय जायोदि बाक्सानि जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाह आरो पेट्रलियाम मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानजों फन कलनि जोहै बाथ्रा सावरायलायनाय जायो। थासारिखौ सुग्लायहोनायनि जेसे हागौ खामानि मावनो थांखि लायो। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरखौ समखिखांहोदों। लोगोसे बिफां-लाइफां, न'-बां सम्पथिफोरा खहा जादों होननानैबो सुलुंनि गेजेराव फोरमायदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो सागानगिरिफोरा मैया आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों लोगो हमज्लायदों। बुहुमनाङैनो साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि थासारिखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों लोगो हमनानै गुवारै सावरायलायो। बिटिआर सुक्तिनि सागानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर', एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, आफादगिरि दिपेन बर', मोनसे समनि एनडिएफबि हान्जानि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि 14 नं चिरां दुवार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रन्जित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारीआ बिटिआर सुक्तिनि सागानगिरिफोरा आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ लोगो हमनानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा मावफुंनो गोसोखांलाय गथायो आरो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मावफुंनायनिबो इसारा होयो। लोगोसे बे गोसोखां बिलाइनि गेजेरजों बिटिआरनि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि अनगायैबो एनडिएफबिफोरनि जिउ सुंथानायनि राहा खालामना होनो एनडिएफबिफोरनि माखासे केसखौ उइड्र खालामनांगौनिबो गोसोखां बिलाइ गथायदों। मैयानि समाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनि आखायाव मोनसे गोजोनथाव रादाब दि आइसिएमआरआ डिफु मेडिकेल कलेजखौ कर'ना टेस्टिं लेबनि गनायथि होबाय होनना आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलनि बरदाङि गामिनि फैलाव मुसाहारिया मैया सारअन्थाइ गावनायजों थैबाय आरो फंबाय सासेयाबो जोखोम जादों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। सानसेयावनो मैया भारतनाङै सा 8852 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों आरो बे कभिड-19जोंनो मैया भारतनाङै 242 सुबुङा थैदों। दुलाराय भारतनाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 2,74,780 जाबाय। बेनि मादाव सा 1,32,880 एक्टिभ केस, सा 1,34,162 सुबुंखौ फोसाबनो हाबाय आरो सा 7,719 सुबुङा थैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।